खुलुमबाय स्टुडियोआव दं आं खिलिखां ब्रह्म टेट क्वालिफाइ जानाय बिजाथिफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय जाय बिजाथिफ्रा बीटीसी ओनसोलनि सिङाव थानाय एसिस्टेंट टीचार एलपी स्कुलनि थाखाय क्वालिफाइ जादोंमोन बिसोरखौ इलेक्शननि मडेल कड अफ कन्डाक्ट जानायनि थाखाय दोनथ'नाय जाबाय बीटीसी थाखोनि स्क्रिनिं कम सेलेक्शन कमिटिनि थिरांथा बायदियै दोनथ'नाय जादों थांनाय 2023 मायथाइयाव टेट आनजादा जादोंमोन आरो 2024 मायथाइनि 17 जानुवारियाव आनजादनि फिथायखौ मोनदोंमोन आरो जाय बिजाथिफ्रा क्वालिफाइ जादों बिसोरनि माखासे मावनो गोनां हाबाफोरखौ मावना होथ'नाय जायाखैमोन आरो बिसायख'थि जागोननि थाखाय गासैबो मावख'फ्राव हाबाफोरखौनो दोनथ'नाय जागोन बिसायख'थि जोबनायनि उनावसो गासैबो हाबाफोरखौ मावनो थाखाय थिरांथा लादों बेनि थाखायनो जाय टेट क्वालिफाइ जानाय बिजाथिफोर बैसोर बिथांमोनहा बिसायख'थिनि उनावसो खौरांखौ मोननो हागोन साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलफोराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कोचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कोचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कोचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलफोराव मोननो हासिगोन बे कोचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट थार्ड एन्ड फोर्थ ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बैंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कोचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101 450 597 6900 5847 14 आरो 9365 1322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन